गौतमनि जों आफादगिरि मोननो हाबाय आरो बेखौबो जों हानजा समयाव जोंखौ बरायनायाव दिनैनि ओनसोलनि रायजो राजाया मदद खालामनो थाखाय आं रोजा रोजा आंनि गोरबो गोसोनि साबायखर बावनाय थाबाय। अराय सिबिजाथाव धोरोम सिबियारि नोंथांमोन जों बावैसोनि उनावनो दिनैनि जों हाबाफारियाव थानाय लेखा खुलुमबाय रायजोफोर आरो मोनसे गोदान एपिसड लाना फैलायबाय नोंथांमोननि सेराव मिजिंथिबाय नोंथांमोना बे आंनि गुबुन मोनसे खोन्दोखौबो जोबजासिम नायलायगोन नायोब्लानो नुगोन मा मा जादोंमोन बेवहाय बाथौ गुरुफोरनि सावगारि बेखेवनाय हाबाफारि जायगा बिटिआर उदालगुरि जिल्ला भकतपारा हालामनि सिङाव थानाय कसारिपारा गामिनि बाथौ थानसालियाव नोंथांमोना नुदों नैया भकतपारा हालामनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय सफैनो हादों बेवहाय बाहागो लानो थाखाय आरो आङो नोंथांमोननो सेथि खोन्दोआव दिन्थिबाय हानजा सुरनाय आरो नैथियाव नैया बेवहाय सायनासालि सिङाव गासैबो लिंहरजानाय आलासिफोरा जिरायना दङ आरो बेनिनो आफादगिरि गोदानै मासि मोननाय नैया डक्टर लीलाधर ब्रह्म सारखौ बावदों जोंनि गामिनि आफादगिरि आरो नेहाथारि कसारिपारा गामिनिनो उपेन कुमार बसुमतारी आरो किरण बर' सानैबो मान बावबाय नोंथांमोना नुगासिनो दङ। जोंनि बाथौ सिबियारि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोबोद गोजोनथाव रादाब जोंहा हांख्रायनाय लेखा दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि हांख्रायनाय लेखा जोंनि आलासि माखासे सफैखाबाय ओंखायनो जों मोनसे गोजोननाय फैदों आं बे समाव दिनै नोंथांमोननि सेराव जोंनि जि मोनसे गुबै थांखि लानानै दिनैनि बे मेलखौ खुंनो लादों बे जथुमखौ जों खुंनो लादों बेनो जाबाय जों जिनेन जोंनि बाथौ धोरोमनि जि जिनेन गुरुनि बेखौ जों सावगारि मानसिनि सावगारि महरनानै जों एक्सआव सेबखांनाय जादों आरो बे सेबखांनायखौ जों दिनै बेखेवनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बे बेखेवनो थाखाय जों कलियाबर जिल्लानिफ्राय जों बिथां मानगोनां गलाब चन्द्र फाग्लारि बिथाङा मोनसे समनि स्कुल इन्सपेक्टर आजिरा मोननाय बिथाङा दा आजिरा मोनबाय फरायसालि नायगिरिमोन बिथाङा आजिरा मोनबाय बिथांनो जों दिनैनि जि गुबै नै जोंहा तिनथ' जनाया मबाइल नुबाथाय केमेरा नुबाथाय बियो होथेखाबाय मोखांखौ ओरैबायदि लाजि गुसु बिराद लाजिनो गोरों दानिफ्रायनो उनाव मा जायो मिथिया खिन्थु गैया खुनु रियेक्सनानो गैया बेहा रियेक्सना मोनसेल' मोखांखौ होथेनांगौ बास बाथौ गुरुफोरनि सावगारि बेखेवनाय मोनसे हाबाफारि जायगा कसारिपारा भकतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लानि बिटिआरआव नोंथांमोना नुगासिनो दङ नैया सावरायनायखौ जागायनाय आगोलाव मोनसे मोसानाय दिन्थिफुंनो नागिरदों आलासिफोरनि सेराव जिहेथु गोबां लामा हान्थिबाय बेनिफ्राय मेंबाय गासिबो मेंनानै एसे जिरायनानै जाहाथे गोसोखौ सुग्लायहोनो हायो बेनि थाखाय मोसानाय मोनसे दिन्थिफुंनो नागिरदों नोंथांमोना नाय लोगोसे आंबो दं बेवहायनो आंबो नायदों दिन्थिनाय नुनो मोनसिगोन नै आं बिथांमोनखौ मोसानो थाखाय आं खावलायबाय दायो बिथांमोना मोसागोन बाथौ थारनाय नै भकतपारा खेराइ हारिमु हान्जा आनसलिक खेराइ हारिमु हान्जा बिथांमोना मोसागोन बिथांमोना बाथौ थारनाय मोसागोन बिथांमोना दायो नोंथांमोना बाथौ नोंथांमोना बिथांमोननि दिन्थिफुंनायखौ नुसिगोन बाथौ थांनाय मोसानाय
नै दामनायखौ जागायजेनबाय नोंथांमोना नायदो बाथौ थारनि मोसानायखौ जागायजेनबाय दामनाया जागायजेनबाय नायदो फारि फारि जोबोद साबायखर थाबाय भगतपारा खेराइसालि हारिमु हानजानिसिम बिथांमोना गमामायैनो बाथौ थारनाय मोसानाय दिन्थिफुंबाय बय रायजोनि जानानै आं बिथांमोननिसिम आंनि गोरबो गोसोनि साबायखर बरायबाय आसा माने सिबिनां रायजो राजा आरो महाय बाहागो लानाय नोंथांमोन दहाय जिथु मोसादो बेयाव जाय खाम आरो सिफुं दामदोंमोन सिख्ला खाने आं बिसोरनो बै बान्थाखौ होगोन आसा मोसानायाव आं मोनसे बाख्नायनो गोनां बेनो जे बाथौनि मिटिंफोराव आजिखालि खेराइनि मोसानाया गैलानो
जोंनि बिथांमोना जे मोसादो आं बेनिखायनो माने रोजा रोजा साबायखर जासिहरदों आंनि बिजनि बायदि जायगायाव आंखौ गोथार बाथौ सानाव आलासि हिसाबै लिंदोंमोन बेयावबो माबा मदार्नसो मोसाबाय खिन्थु जोंनि बेयावखौ मोसायाखै आं बेनिखायनो साबायखर होदों दा बेवहाय मोसानायाव आखाइया जायाखै थाबायनाया जायाखै बे दौदिनिनि नङा बे बुस्थुआ थेवबो मोसानाया खिन्थु जादों आरो बे बाथौ सारनाय मोसानाया जोंनि आनडिभाइडेड कामरुप जिल्ला अर्थात बाक्सा आरो आथिखालनि कामरुप बेयाव दङ चिरां आरो क'क्राझाराव गैया दा जि सानै सिख्लाया खाम आरो सिफुं दामदोंमोन बिसोरखौ आं खावलायबाय बान्थाखौ लांनो मा नाम माइ मा गामि बे जाबाय सालुनि खुसि बारा गोजान नङा आं गोजाननि आलासिफोरखौ बुंदों रिंकुमनि बर' नोंनि नामा मा नाम मा गामि डाइरेक्ट सासेया जाबाय दैमा राजकुमारी बर' तेतलि भामरिनि बेथ' गोरियाफोरनि गेजेराव थायो दा 500 होबाय मा हा नोंसोर 250 दे हेल' हेल' हा सोर सोरनि बे सोरनि गोजोनथाव रादाब बे समाव आरो बान्था जोंहा सफैबावदों बावैसो मोसालांनाय बाथौ थानाय मोसानाय बेखौ मोजां मोननानै गवालपारा गामिनि पटमाइ बर' बिथाङा 200 बान्था बरायदों बे बान्थाखौ जोंनि सारनि आखाइनिफ्राय आजावनो थाखाय आं खावलायबाय दामग्राफोरनो हरदों हानजानोनो होदों हानजाखौनो मोजां मोननानै हरदों मोसाग्राफ्रा फैना सुनो दौदिनि जानायानो आजावफैदों दौदिनि जानायानो नङाबा आंनो लाग्रोगोन बिथां पटमाइ बर' गवालपारा बिथाङा जय कुमार बरुवादे फार्मासिस्ट भकतपारा डिस्पेन्सारि स्टेट डिस्पेन्सारि एखेत विजय कुमार बरुवा दे तेखेते फार्मासिस्ट भकतपारा डिस्पेन्सारि तेखेतলৈ धन्यबाद थाके बे समाव आरो जोंहा बरायबावनाय फैदों सानजा कलाइगाव बियाबनिफ्राय बरायगोन नै बिथां कालाइगाव सानजा कालाइगाव बियाबनो फोसावगुरु बिथाङा फोसावगुरु साबायखर थाबाय बिथां फोसावगुरुनिसिम नै बिथां दौरि बन्दराम बसुमतारी आरो दौसि आइराम सरगिल बिथां मानोना रायजो नोंथांमोन जोंनिया थानसालियाव बे गोथैजोंसो दै सारो आं मालाबा गिलासाव सारनाय नुयो माबा लथायाव सारनाय नुयो आसलथे जोंनि बिसो बेनि बिखय आं दा बारा बुङा दिनैनि आफादा बे नङा जोंनि थानसालियाव बे कसारिपारा थानसालियाव साराव आङो दान मोनसे होनो होननानै बेखौ आङो लाना फैदो दा बे थानसालिनि दौरिनि आखायाव आं बेखौ गथायनो नै बिथां डक्टर लीलाधर ब्रह्म सार बिथाङा जोंनि बाथौ थानसालिसिम मोनसे खांहि लथा दान आग बरायदों बिथांनि दान होनाय आग बरायनायखौ जोंनि दौरि दौसि बिथांमोना आजावबाय साबायखर थाबाय गोजोन्थों बे समाव जोंहा भकतपारा मादेबारि दख्रा बाथौ गौथुमनिफ्राय आरोबाव डक्टर लीला सुरेन बाग्लारि बिथां सुरेन बाग्लारिनिसिम आं साबायखर थाबाय आरोबाव बिथांमोननि हान्जानिफ्राय हयथ' बरायबावगोन आरो दंब्ला आं फैनो थाखाय आं खावलायबाय जोब्बायब्ला जों बे हाबाफारिखौ होनाया जोब्बायब्ला जों बिथांमोना हयथ' समजों गोरोबहोनानै हाबाफारिखौ मावलांनो हायाबा थांनायाव उसुबिदा जागोन नंखायनो आं निमाहा बिबाय दा बे समाव जोंनि गुबै हाबाफारि जि मोनसे जोंनि बाथौ गुरुनि फोरनि सावगारि गुलाब चन्द्र खाख्लारि आजिरा मोननाय फरायसालि नायदिंग्रा कलियाबर नै बिथां गुलाब चन्द्र खाख्लारि आजिरा मोननाय कलियाबर
फरायसालि नागिदिंग्रा कलियाबरनि बिथाङा हवाय मोनसे समाव स्कुल इन्सपेक्टरमोन बिथाङा दायो बिथाङा जिरायबाय दा बिथांखौनो जों दिनैनि बे गुबै हाबाफारि बेखेवनाय बे बाथौ गुरुफोरनि जि सावगारि बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारि बिथांनि आखाइजों जों बेखेवगोन दा ओंखायनो दा बे समाव आंहा मोनसे रादाब फोरमायदों जोंनि भकत मादेबारि दखरा बाथौ गौथुमनिफ्राय बिथां दिनैनि बे बेखेवगिरि बिथां गुलाब चन्द्र खाख्लारि बिथांनो जोंनि दखरा बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथां खुंथाय खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा नै गांसे आर'नाइजों बरायदों बिथाङा दखरा बाथौ गौथुमनि जानानै गांसे आर'नाइ बरायबाय बेनि थाखाय बिथांनिसिम आं साबायखर बरायबाय बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजा नोंथांमोन गोबां सम गोबां बोसोरनिफ्राय जों डक्टर लीलाधर ब्रह्म सार लोगोसे आं श्री पवन कुमार बसुमतारी माब्लाबानिफ्रायनो जों सानबाय थादोंमोन बे गुरुफोरनि महरखौ जों सावगारि महर मानसि महरखौ जों सावगारियै जों एरखांनो हायोब्ला जोंनि सिबिसाफ्रा गोसो मोदोम होनानै सिबिनायाव माबाफोर मदद जागोन नामा बे बाथ्राखौ जों साननानै बे हाबाखौ जों मावनाय जादों दा बेखौ रायजो राजाया बेखेवनायनि उनाव नायनानै नायबिजिरनाय खाबुआव जों बय बाथौ सिबिसा नोंथांमोन जों गथायनानै होगोन दा जों दिनै गमामायैनो बे बेसेबा गोथार मोनसे बुब्लियाव गोथार समाव जों दिनै बोसोरनै सिगांनिफ्राय जों जि नाजाथाबबाय थानाय बाथौ धोरोमनि बाथौ गुरुनि जि 9 गुरुनि मानसि महरनि जि सावगारि बे सावगारिखौ जों बेखेवनाय आखायाव लाबाय नै बिथाङा दिनै बेखेवगोन आं बिथांखौ बेखेवनो थाखाय आं खावलायबाय